बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। फैगौ 5 सानाव आसाम, मेघालय आरो सा-सानजा भारतनि गुबुन रायजोफोराव गोब्राब अखा हागोन। फैगौ 5 सानाव आसामाव गोब्राब अखा हागोन। बे बाथ्राखौ भारतनि बोथोर बिगियाना मिथिहोदों। फैगौ 20 जुनसिम आसाम नाङै गोब्राब अखा हानायनि सम्भावना। फैगौ 18 जुनसिम आसाम आरो मेघालयखौ रेड एलार्ट फोसावनाय जादों भारतनि बोथोर बिगियाना। बेजों लोगोसे आसामाव 19 आरो 20 जुनखौ अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों। आसामाव जोब अखा हानायनि जाहोनाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव दैबाना लोमसावदों। बेबादिनो BTRनि क'क्राझार जिल्लाखौ गिख्रंथाव दै लोमसावदों। क'क्राझार सहरनि MRM देहा फाहामसालिनि लांगोनायाव, गसाइगाव सहर, क'क्राझार सहरनि बाजै हटेल बायदिफोराव गिख्रंथाव दै लोमसावदों। बेबादिनो बाक्सा, चिरां, तामुलपुर आरो उदालगुरिनि गुबुन गुबुन गामि ओनसोलफोराव दैबाना लोमसावनायजों लोगोसे थांलाय फैलाय दालां गब्र'नाय, हा खुरखानाय बायदिफोरखौ नुनो मोन्दों। दैबाना लोमसावनायनि थाखाय आसाम नाङै रायजो राजाफोरा हालाय हाफाय जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि दैबानाखौ नोजोर बोनानै BTR सरकारा हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। दैबानाजों लोब्बा गोनां जायखिजाया रोखोमनि हेफाजाबनि थाखाय BTR सरकारा 6000363215 हेल्प नाम्बार फोसावदों। दिगारजों गाग्लोबजानाय बर' लाइमोन ममता बसुमतारिया जोबथारनायाव जिउ गोमाबाय। थांनाय 3 जुन खालाराव बाक्सा जिल्ला हतापारा गामिनि ममता बसुमतारिखौ सुरुपेटायाव जोलुर गेलेनो थांनाय समावनो गावनि मोजां मोननाय सेंग्रा चिरां जिल्लानि दुथांनि तुराज ब्रह्मआ लामा ससेयाव लोगो हमना दिगारजों सुदोंमोन। गाग्लोबजानानै गोब्राब जखम जानाय ममता बसुमतारिखौ गोबाव सम देहा फाहामसालियाव थिसनना फाहामथाय होबाय दंमोन। नाथाय जिउजों जुजिबाय थानाय ममता बसुमतारिया जोबथारनायाव दिनै फुङाव देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। थाद'नाय गैयै अखा हाबाय थानाय समावनो सारन्थाइ गावनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। क'क्राझाराव फुंनि समाव हाल एवना न'आव फैबाय थानाय समावनो सारन्थाइ गावनायजों सासे आबादारिनि जिउ खहा जायो। क'क्राझार जिल्लानि सराइबिल पुलिस थानानि सिङाव थानाय नास्राबिल गामिनि सासे आबादारि सुबिराम बसुमतारिया सारन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ गोमायो। बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि बर' बिजोंनि थासारिखौ लानानै सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय आसामनि मावख'गिरिफोरखौ बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनो खैसार खालामगासिनो होननानै एबसुआ खुद्रिबोबाय थादोंमोन। बे खुद्रिनाय बिबुंथिफोरखौ लानानै आसाम सरकारा हायार सेकेन्डारिनि बिथोनगिरिखौ आसाम आरो BTRआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जर'खायै नायसंनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होबाय। धेकियाजुलिनि सिराजुलियाव ATM दाखाथि खालामनायजों लोब्बा थाफानाय दाखाथिखौ पुलिसा हमबाय। हमजानाय दुथां दाखाथिखौ महन्त गयारि होनना सिनायथिनाय जादों। सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि पुलिस बादानि सिङाव थानाय सिराजुलियाव थांनाय 2021 मायथाइयाव सायाव खनथाम गलि गावगारनानै SBI ATMनिफ्राय 25 लाख रां लुथिनानै लांखारनाय गुबुन सासे दुथां दाखाथि महन्त गयारिखौ क'क्राझार जिल्लानि गसाइगावनिफ्राय बरसला पुलिसा खाना हायो। ATMनिफ्राय लुथिनाय 25 लाख रांनि गेजेराव 1 लाख रांखौ पुलिसा बोखांनो हायो। बे ATM लुथिनायजों लोब्बा थानाय दुथांफोरनि मुं फारियै उदालगुरि जिल्ला फेरगावनि बिपुल बसुमतारि, चिरां जिल्ला कुसुंदेरानि सानसुमा मोसाहारि, उदालगुरि जिल्ला पानबारिनि शंकर बर', क'क्राझार जिल्ला गसाइगावनि महन्त गयारि, उदालगुरि जिल्ला मासखुन्थिनि ज्योतिष दैमारि। आसाम नाङै जुब अखा हानायनि जाहोनाव BTRनि क'क्राझार जिल्लायाव गिख्रंथाव दैबाना थासारि। क'क्राझार सहरजों लोगोसे माखासे गामि ओनसोलाव न' बां लोमसावदों। सरासनस्रा सुबुंनि न' बां लोमसावनायजों लोगोसे क'क्राझाराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि थाग्रा न'आव दै लोमसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।